सलाय खाथिगोन गावगोननो सोर बायना होनाय हो सोर बायना होआ आबौ ओंखाम जाग्राया गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनै मर्निंबाबो टाइमा जाबाय 10:46 आरोना लोगोफोर टाइमा 10:46 जाबाय दायो ओमफ्राय खामानि गैया बोरायनाबो दिनै हासबेन्डनाबो दङ दखानावनो ओमफ्राय ओंखाम उखैबायनो दिनै मर्निं टाइमावनो बेखायनो ओंखाम जागासिनो दं आरोना स' नानियाबो ओंखाम उखैबायनो ओमफ्राय बिदा जाखांबा आं बेखौ जाहोनोसै सानै जानो दिगदार जायोना बेनि थाखायनो बिदा जाखांबाथाय बिनानावखौ जाहोनोसै आरोना आङो जागासिनो दङ सासेया बैथिं गेलेगासिनो दं सासेया दाजों ओंखाम जाग्राया गोथाव ओंखाम उखैदोंनो दिनै मर्निंनो आं दहाय आपेल हरनायखौ जादों आपेल थाइसे सोना हरदोंमोन आं दहाय जायाखैनो फैफिनबाय बियो न'आवहाय स' दायो नायनोसै दिनै मार्केट थांनाय जायो ना जाया थांनायालाय थांनांगौमोन आंहा गस्ला ड्राइ क्लिन हैनाय दंमोन लायनांगौ दंमोन दा नायनोसै जुदि थांनाय जायोबा लानानै फैनोसै आरो दस्रा जिनिसबो लायनांगौ दं आरोना फाथैजों ओमफ्राय नारेंखलबो लायनांगौ दं आरो स' नायनोसै दा बेलासि साराथ' थांनाय जाखानाय नङा गेरेन्टिखा बेथ' मा जायो दा बुंनो हाथ'आ आरोना लोगोफोर दा जुदि थाब थांनाय जायोबा देखायगोन आं नोंसोरनो ओमफ्राय जुदि थाब थांनाय जायाबा बेनोसै स' नायनोसै लोगोफोर दा मा जायो बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव ओमफ्राय आं नोंथांमोनजों मा सेयार खालामलांनो हाया देखायलांनोसै आरोना जाखिनि हायो सलाय खाथिगोन गावगोननो सोर बायना होनाय हो सोर बायना होआ आबौ माला बायनाय मैया मेलायाव गोजानाव 12 बिसायाव सोर मामि थांनो थाङाखै बायनानै लाबोदों आबौआ लक खालामदो दे गावदो दे बे जायासैसो iya ibar kudu gomay soalnya kacin kamu nih malah iya kayak deh mana pun deh lokur ini babre स' दायो आं ओंखामखौनो दाबो जायाखै नानिजों बिदाजों जाखांनानै हागुरिया खिनो ओंखारदोंनो हनै बिदा गैयामोनबा जाल्ला जाथारगौमोन दा बिदा गोनांखायसो मन खिखानो थोनो आङो खिया थांनि नलदिनो बेखौ खिहोनानै रेक्सनोबो ओंखाम बोखानोसै ओमफ्राय आंबो ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर हनालि हागुरि खिनो ओंखारबायनो हाथारला नालाय खिसां गसिगोन दां हा खिसा गनोसै हनालि गथारसै हा नंमारगौ हागुरि जाहोनानै बेदरजों स' लोगोफोर ओंखाम जानानै फैबाय आङो दहायनो मानसिफोर दंमोन दखानाव बेनि थाखायनो भिडिअ बानायाखैमोन आरो दायो आं नै गय खावगासिनो दं गय सफारि न'नि आरोना लोगोफोर गैला बेल'सै गय सफारि एसे दंबावो थाइनै दंबावो आरोना न'आव एसे बारा मोजां जानाय नंला थाथोंसै होननानै गारबोबाय आङो गैला बेनिफ्राय बायनांसिगोनसो गयखौ নাই আমার কাছে কই পাবা আমি আলসা লাগে রে দাদা মানসান গিয়ালে আনা নবু গিয়া ওকে না রিজার্ভ মারো রিজার্ভ তুমি আসা মারো এই বেঙ্গল মারো Saya gaya di nih ha. Bunda, gaya bina dua yang langsung langsung itu becis tak langsung langsung sudah.
फैसा खुस्रायानो गैया आरोना जाया ओमफ्राय नों एसेल' थायो गांसे गाहामनिल' ओमफ्राय बिदिखौ हरनोबो हायाना जोंहाबो दखानाव नांगौ जायो एकदम খারাপ जायो आं बुंबाय नानि बिजनेस नতুन কোন রকম 150-200 বিক্রি যায় নাই তো কই তো বিক্রি হবে না হবে না আর বিক্রি দাম তো কালকে সিগরেট কই কি আয় গেল इसका সিগারেট কইছে আমরা সিগারেট নেই তাও দোকান চলছে তারপরে কি কই কি লোক হয় না নাকি বললাম না বাজার একদম খারাপ বললাম তাও আমি 3টা না 4টা রাখছি खामना लागोन र' लोगोफोर बालुल' मोनथारदों बारनोसैनो मा खालामनानै थाबावनो लोगोफोर नै ओरैनो दंसाबो दखानावनो सान्दुं गोसा उन्दुनोसो ओंखारदों बिरादनो लोगो मोनदों नै सनालिया सासेया हय दखानाव मा लायगोन गेलेनाया जादों सानसे गेलेबा दिनै सावथाल बादि नुलायलायनायनो हाद्रि फुद्रिन जालायलायनाय सिबिक माइथो नायखोमालायदों सोरथो सादालाय আজকে একটু মুরাম দিন